Samilaide. Jadu rumah guna mak kumain. Kina semenle langbai. To hi friends, welcome back to my YouTube channel. To जोंनिया दिनै दाख्लैजों जादुनि भिडिअ बानायदोंमोन ना तो बिथाङा तारमाने जेम्स आदालानियाव भिडिअ बानायनो थांनायदो आरोना तो जेम्स आदाया लिंहरदो ना सोंना थांनायदो मिथिथ'आ ओमफ्राय दा थांनानै इसानि न'आव डाइरेक्ट थांसै आरोना आंबो दि जेम्स आदालानाव थांसै फार्स्ट टाइम तो बोरायाखौ नायलांबाय था जों खानैसो दंबावनो नायबाय थानो मारै थांनो मोजां ना अ तो नायलांबाय था आरोना तो फ्रेंड्स आजिर भिडिओ बिसिके माने बड' भाषा दब जेहेतु आमी আজি যাই আছো বড় एक्टरर घरत तो दादाई माने बড় फिल्मर एक्टर হয় जेम्स मुसाहारी तो दादाई माने एक्टर হয় आर्मी হয় तो यूट्यूबारो হয় तार पिছত এইদিনা যে আমি जादुर भिडिओ बनाइছিলো মই माने तो ইয়াৰ লগত যাই আছো जेम्स दादार हातर घरत जादु देखाब যাই আছে माने हि तो फ्रेंड्स যাই আছো আর ন तार पिছত डाइरेक्ट घरर काखत देखाम आर न दे आर साइ थाखक तो लोगोफोर आदालानियाव मोनफैबाय मोनफैनानै जोङो साहा लोंबाय आरोना नै गैला जादो ना द' दसे उनाव नैयो जोंनिया खिथिसिगोन आरोना आदानोबो जोंनोबो आरो आंनियावबो ब्लगावबो खिथिनोसै बोरै बोरै जायो तो नायलांबाय थादो खिथियाबाबा आंसो खालामगोन नालाय तो नायलांबाय था आरोना आदाया दुगै थांदो बिनि उनाव ओमफ्राय दोङो आदाया इखि तो दसे उनाव नैयो बिथाङा जादु खिथिसिगोन आरोना जादुना मेजिक ना ट्रिक तो नायलांबाय था नोंसोरना तो लोगोफोर नै आदानो बिथाङा मेजिक खिथिसिगोन आरोना ओमफ्राय जोंबो नायलांसै तो नायलांबाय था मोजाङै मा मा खिथियो लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै हो फंबायखौबो जौगाहो फंबाया जाहाथे माने मोजां मोजां मेजिक देखायनो हायो आरो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला अनसायनाय मोनोब्ला माने मेजिकखौ देखायलांबाय थानो माने गोसो गुदुं जायो अब्ला फंबाय दे स्टार्ट खालामदो तो आदा आं ओरैनो जरायफिनगोन आरोना आङो जादुजों माने मेजिकजों तो नायनानै था तो दिरुं दोङो तो इखो दिरुंखो yo ada asna ada nih yo masa ki tukeran di dalam berna tukeran so ikang hazra pinsi arna hazra pinsi mana ini lade tinggal lagi ber magic ring mana homna mana kayak ije khase pai borna आं मोनसे मिउजिक नायो इदुआनियाव दोङो दे आंनि निलानै हासनाया आदाना हासना दोनियाव मा जाखियो तुक्रानि जालांबाय आरोना तुक्रानि बेखौ आङो खाद्राय फिनसै आरोना खाद्राय फिनसै माने ओमफ्राय इसे खासे फायबाव आरोना इदुआनियाव दोङो दे आंनि निलानै हासनाया आं इखोनियाव मोनसै बेयाव ओमफ्राय ओमफ्राय आदानियाव ओमफ्राय दा जरायनाय माव दोङो आङा हासनाया बेयाव दोङो ना आं मोनसे सुबिगोन आरोना ओमफ्राय सुबिनि गां माने खेब थांखिनानै दे आरोना थांखिनानै आं माबा खालामना दे आरोना ओमफ्राय हासनाया माव दोङो ना हासनाया इयाव दोङो न' आं आखाइजों हमसै आरोना बेखौ आं मा खालामनो बेखौ जरायफिननांगोन आरोना आं मिथियो ตัวไฟนี่แหละนะไฟนี่ชินาบดึงอาร์นาโซนนี่ชินาบดึงएकदमนี่ชินาบดึงไหนชินาดึงไหนหนากันएकदमชินาบดึงदा आंनो फोरोंलांबानो जाबाय जागोनชินาบดึงอาร์นาएकदमนี่โซนนี่ชินาบดึงपुराนี่ดึงएकदम सेम आरोना नै सब बेलेग कार स' आदानि कार्डा मुयमोन आदाया इखो खालामदो ओमफ्राय इखोबो आं सब गांसेखो माबाबाय ओमफ्राय इखो सब बेलगायजोब्बाय आरो आंना नै सब बेलेग कार्डखानि स' इ कार्डखो आं सेलेक्ट खालामाखै आदाया नोंनि गोसो बायदि सेलेक्ट खालामदो नङा होमबा स' इ कार्डा मा आं मिथिगोन नामा आंथ' मिथिनाय नङा
आदायाबो नुवाखै आदायाबो मिथिनाय नङा आं दानिनो बुंदोंमोन आदा नोंनि माइन्डखौ आं माने माइन्ड रिडिं खालामना लाखिबाय थ' आं इनि एन्सारा मा जागोन थारमाने आं दानिनो माने गासैनिबो सिगाङावनो थारमाने इयाव एन्सारखौ सानखादों आरो ना थ' आदाया खेबसे मिलायना नायदो इदो एन्सारा सेम जादोंना जायाखै नाय खेबसे मिलायना नाय आरो ना बेखौ नायग्रोखादो जायखिजाया गोसो बायदि आरो ना जायखिजाया आं मिथियाबो दै लोगोफोर जायखिजाया आदाया जेखौ माने माखौ सेलेक्ट खालामगोन आंथ' मिथिया नङा होमबा जादो थेंक इउ आदा थेंक इउ थेंक इउ गांबा लाबाय खालामाखै आं आदाखौनो सब खालामनो होदो आरो ना आदाखौनो सेलेक्ट खालामनो होदो स' फार्स्टआवनो आदाया नायग्रो आरो ना नै कार दामा आरो इ कार दामा इखौ नायग्रो खोन्थिना जायो आरो ना खोन्थिना जायो केमेरानि सिगाङावनो खोन्थिना हो बेलथायना दोनदो बेलथायदो नुखाबाय जेब्ला केमेरामेनफोरा मा होनो इखौ टेका ओमफ्राय आरो इयो मा होनो 6 माने लाल पान होनो न' ओमफ्राय जायखिजाया इ कार्ड आङो ओमफ्राय इ कार्डखौ सेम खालामनो नाजागोन आरो ना फार्स्ट टाइम खालामनो नागिरदो इ मिउजिकखौ आं माने हायनो हाया एकदम माने बुहुत नाजाबाय आरो ना आं ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम इदि पाब्लिक बा इदि माबा श' खालामनायदो आरो ना स' आंनि गोसो बायदिबो खालामाखै सब आदानि डिसाइड मथे आदानि गोसो बायदि खालामदो आरो ना स' आदाया जेखान लानो दैखान लादो ओमफ्राय आदाया जेथि दोनो दैथिं दोनदो न' स' आं नाजानोसै आरो ना लारु पकायदो स' फाइनेलि मिलायदो ना 6 मिलायदो ओमफ्राय स' इखौबो नाजानोसै आरो आंना जायासै नामा स' मिलायदो जादु रुमारखौ नामा फंबाय गिनायसो मोनलायलांबाय आदाखौ खोमानो हागोन नाथाय दिहुनफिननो एसे टान जागोन आरो आं गोमानो हानाय जादु नांगोन अके नेक्स्ट टाइम नाजागोन आरो बै कार्डखौ देखायनो हागोन नामा इ कार्डआ ओरैनो देखायजागोन आलादा आलादा कार्ड जागोन आरो ना सब बेलेग कार्ड नङा होमबा नि ओमफ्राय इनि उनाव इदि खिथिफिननो हागोन ना इदि सब खिथिग्रोना लानानै हागोन ना माखौ खिथिग्रोनो इखौ एखे नङिखौ थारमाने खिथिग्रोना लाबाय लाबाथ' आरो माने होमबाथ' बुंनो नाङा होमबा ओरैनो जाखागोन नङा होमबा खिथिग्रोना लाबाथ' नङा खिथिनानै सेन्स खालामना फोरोंदो एसे जागोन आदा फोरोंगोन गोमानो हानाय नंगौना नङा जागोन दे आदा बरिया मोनदो फंबाय थेंक इउ आदा थेंक इउ लोगोफोर मोजां मोनदो नायनानै माने भिडिअ नायनायनिफ्राय माने रियेलाव एसे माने साननो गोनां जादों आरो ना एसे माने ब्रेनखौ इउज खालामबा हागोन हमदांनो एसे टाइम नांगोन डाइरेक्ट हानाय नङा मोननैसोखौथ' आं हागोन इसेयाव माने नांखाना दं आरो ना हां फंबाय मोजाङै ट्राइ खालामबाय था बरिया मोनदों फंबाय आं जादु देखायनो नाङा आदा आदा नोंनि गोसो बायदि मोनसे देखायनो आदायाबो जेबो नांलाय आंनो नाजादु देखायनोसै नांला दे दिनै देखायला माबा आंखौ बुंगोन जादु रोंगोलै जेमस थ' लोगोफोर जोंनिया लोगोआ आदानो मेजिक खिथिखांबाय आरो ना थ' दसे थाना जों थांसै दसे जिरायलांसै मेंबाय ओमफ्राय दुगैबा दुगैजागोन दे हाखर फख्रिया दुगैबा दुगैजागोन थ' लोगोफोर दा जोङो न'आव थांथ'नोसै आरो ना आदालानिफ्राय नै आदा थांसै टाटा बाय दे होमबा दे